BPF माने मा? स्किम दानग्रा स्किम दानग्रा BPF खुलुमबाय आरोबाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। रायजोफोर दिनै आं नोंसोरजों सावरायनोहाय नैबे सावगारिनि भिडिअखौ लानानै फैनाय जादों। शेवली महिलारिनि सावगारि। नोंथांमोना बेवहाय माखासे एमाउन्टफोरखौबो नुनो मोनदों। बिनि सायाव जों सावरायगोन। नैथियाव जोङो नैबे चिरां निसिमानि माखासे रायजो राजाफ्रा मा स्लगान होदों बेखौ जों ससे खोनासंनानै सावरायलायगोन। थामथियाव नैबे सांग्रां ब्रह्मआ सोरनि सायावहाय मा बुंनायमोन बेखौबो नोंथांमोना ससे खोनासंब्लानो जाबाय रायजोफोर। अब्ला रायजोफोर जोबनायाव पृथ्वीराज नारायण देमेशआ मा बुंदों बेखौबो जोङो सावरायलायगोन। बे समाव नोंथांमोना नायनानै लादो शेवली महिलारि कारावनो जानाय लोंनाय खिनाय हासुनाय गाननाय जोमनाय बबे देशआवहाय नुदों रायजो राजा नोंथांमोन? बबे प्रेसिडेन्टनि हिनजावखौहाय नुदों नोंथांमोना बेफोरबायदि मानो रायजो राजाफोरनि सिगाङावहाय थांनाय समावहाय बेबायदि बाहायलायनाय बबे देशआव नुदों? एकमात्र फिसा काउन्सिल बर' जाथिनि सासे सिएमनि हिनजावनि सायावल' जोङो नुनो मोनदों रायजोफोर। दा बिसोरबायदि आलो आलो देरनाय आलो आलो थाखा फैसाजों गेलेग्रा बिसोर मानसिया कि नों आरो आं गोरिब दुखिया न'खरखौ नायगोन दा बे हा रायजो राजा नोंथांमोन? ना नोंथांमोना फोथायदों नामा बियो गोरिब दुखियाखौ नायगोन होननानै? माथो हनै सोरनिबा गोरिब न'खरनि न'आव थांनाया गन्थं माथेनानैसो थांदों। दा रायजोफोर बेखौनो रायजो राजाफ्रा फोथायो नामा? रायजोफोर सानजा क'क्राझारावहाय लरेन्स इस्लारि सार आरो शेवली महिलारि बिसोर सानैजों कन्टेस्ट। दानिया भटखौ नोंथांमोना सोरनो होगोन बिनि फिननायखौहाय कमेन्ट बक्सआवहाय खोन्थाहरब्लानो जाबाय। मानो होनोब्ला शेवली महिलारिया फिसायनि बिसिनायावहाय आलो आलो देरनाय, नाथाय लरेन्स इस्लारि सारा जाहैबाय दावहायावहाय बासोमबोनाय, दावहाजों लोब्बा जाबोनाय, हारिनि गेजेरावहाय बिथाङा संग्राम खालामनायाव हेफाजाब खालामबोनाय सासे लिडार। नाथाय शेवली महिलारिया बेफोरखौ जेबो मिथिया। एकमात्र बियो गावनि बिसायनि सायावहाय आलो आलो जानानै देरबोनायसो। दिनै नोंथांमोना नाय शेवली महिलारिनि आखायाव 4 crore 4 कौटि थाखानिबो बारा फैसा दङ आरो 35निबो बारा बेंक एकाउन्ट दं होननानैहाय जोङो नुनो मोनदों। आरो लोगोसे 32 कार दङ ट्रेक्टरखौ लाफानानैहाय। अब्ला बेबायदि धोन दौलत थानाय कौटि कौटि थाखाजोंहाय उन्दुनानै थानाय मानसिया, सनानि माला सना गाननानैहाय बेरायबायग्रा मानसिया माब्लाबाबो बर' हारिनि गांनाय उखैनायखौहाय साननो रोङा रायजोफोर। बियो एकमात्र फैसा बुथुमबावनो थाखायल'सो रायजो राजाफोरखौहाय फुस्लायदों। नोंसोरो नायलांबाय थाब्लानो जाबाय। बे समाव रायजोफोर खोनासंदो चिरां निसिमानि रायजो राजाफ्रा मा स्लगान होदों। दा बिपिएफ सरखार जानाय लोगो लोगो जोंनि अरुनदयखौ दानदों। बेजोंनो जोङो गाहाय थाखोनिखा नालाय गरिब मानसिफ्रासो बिदिखौ लुबैयो। हायोब्ला बिसोरो होदेरनांगौसोमोन। BPF माने मा? जों उगुरि प्राइमारिनि आन्दाराव मोनसे प्रेस मिट बानायदों। मानो होनब्ला बे प्रेस मिटआ बहुत गोनांथार जागोन। निस्मानि रायजो राजा बा सिडली समाजनि रायजो राजाफ्रा मोजाङै खोनासंनानै लानांगोन। उद्देश्यआ जादों माने BPF सरखार फैनाय लोगो लोगो बा जोंनि सरकारा समाव मामोन निस्माया बा सिडली समस्तिया मा जानो थांगासिनो मा जादोंमोन, दा मा जाबोखो 6 मासाव बिनि फोरमायथि बा बिनि इनफरमेशनखौ जों रायजो राजाफोरनो हरगासिनो दङ। दा आं बुंग्रोनोसै माने BTC हाग्रामा सरकार बा मानगोनां हाग्रामा सरकार फैनायनि उनावनो माने बहुत जाहामेलाखौ जों नुनो मोनदों। स्पेशेलि निस्मा समस्तियाव। निस्मा समस्तिया मोनसे बेकवर्ड जायगा। जों बयबो मिथियो गोदोनिफ्रायनो जोंहा डेभेलपमेन्ट बेफोरखौ मोननो फैयाखै। किसुमान जोंनि एरियाफ्राव डेभेलपमेन्ट फैदोंमोन, नाथाय बिथांमोना बे डेभेलपमेन्टफोरखौहाय दाननानैसो होदों। बिनि थाखायनो जों दिनै निस्मा बाखि जानानै निस्मानि रायजो राजा जानानै जों बे मिडियानि गेजेरजों फोरमायो जों जिथु स्किमफ्रा दानजादों बेफोरनि लिस्टफोरखौ जों फरायथिनानै होनो गोसो जादों। दा स्किमनि बेलायाव जोंबो सापर्ट दं BPFफोरजों। बिथांमोनाबो लाबोथों स्किमखौहाय जोंबो समर्थन खालामो बा सापर्ट खालामो। मानो डेभेलपमेन्टखौ नांगौ जोंनोहाय। जायखिजाया सरकार जाया मानो डेभेलपमेन्टखौ नांगौ। नाथाय बिसोरो मानो दानखो
BPF आ मानो दानखो बा BPF सरकारा मानो दाननो मोनखो नैबेखौसो फोरमायनो गोसो जादों। दाननायनि फारिलाइखौ जों होनोबो गोसो जादों मानोना बे पेपारखौ जों डिपार्टमेन्टनिफ्राय लानानै बुंदों बे नंखाय नङा। किसुमान स्किमफ्रा अलरेडि टेन्डार प्रसेस जाखाजोब्बायमोन। खोथाथे खोथा जों बुंनो खैला मैलायाव मोनसे ICBP ब्लक माने लामा जानो थांदोंमोन। बे लामाया जानो हागौमोन आउटपस्टनिफ्राय खैला मैला सेन्ट पिटार मोनसे इंलिश मिडियाम दं बे लामाया फुरा सेंसन जाखाबायमोन। बेखौ दाननानै होबाय बे 20 लाखनिमोन। बिनि उनाव बिसोरो दानबावदों माउन्ट एभारेस्ट बै खैला मैलायावनो बेबो माउन्ट एभारेस्टआव बेनिफ्राय 2.5 किल'मिटार बे लामाया थांगौमोन हायना नोगोर टु बान्दोगुरि। बियो माने 1 crore 80 lakhsनि खामानिमोन बिसोरो बेखौ दानदों। आरो बिनि उनाव दानबावदों बिसोरो अडिटोरियाम बेबो खैला मैलायाव जानो हागौमोन बेखौबो बिसोरो 1 crore बेखौबो दानदों। BPF माने अरुणोदय दानग्रा, BPF माने स्किम दानग्रा, BPF माने मा रायजो राजाफोर थगायसुला। नंगौ 100% राइट। अरुणोदय दाननानै होदों, स्किम दाननानै होदों, जाखानाय स्किमखौनो दानदों। मानो दाननो गोनांमोन बेफोरखौहाय जा स्किमा फैखाबाय बेखौ मावनायनिसो बिसोरहा दायथ'मोन। नाथाय मानो दानखो? अरुणोदयाखौलाय 100% दाननानै होखानाय जोङो नुखादों आरो 2 लाखखौबो थगायनानै जारलायनाय जोङो नुनो मोनदों। बेलाय बुंजाखागोनानो, मानोथो बुंजाया रायजो राजा नोंथांमोन। जायफ्रा UPPL नि जानानै BPF आव हाबहैदों बिसोरबायदि मानसिया BPF निनोखा। बेयाव गुन्दै मोनजायाखै बैयाव गुन्दै मोनजागोन होननानै थांदों। बिसोरनि खर'आवहाय हारिनि थाखाय जेबो सेन्टिमेन्ट गैया आरो बिसोरो हारिखौहाय सानना रायजोफोर मिथिबाय दा। बे समाव खोनासंदो सांग्रां ब्रह्मनि सायावहाय सोर मा अजद थिखांदों। बिथाङा होनदों नोंनि फिसालानो 2 लाख थाखा आं गाबोननो सोना हरगोन। आंनि न'आवनो थांनानै गाव जबरदस्ति खालायहैनायाव आं बायद्धता जानांदों। बेनो बिसिनि डक्टर सांग्रां ब्रह्मनि फाव फान्दायनाय बे गोरोन्थि हाबायाव आं मावफ्रांबाय। आरो दा बे थानाय समावनो बिथाङा गावनो आंनि न'आव फैनानै गाव लिरना लाबोखानाय रिजाइनेसन लेटारखौ बिथाङा आंखौ A4 खाथायाव आंखौ लिरहोनानै लोगो लोगो गावनि मोखाङावनो आपल'ड खालायनानै रिजाइनेसन लेटारखौ फाथायहोदों। खोनाबाय दा? गावनो लेटार लिरनानैहाय गावनो ओरैबायदि नाजानाय जोङो नुनो मोनबाय दिनैनि समावहाय चिरां जिल्लायाव। रायजोफोर सांग्रां ब्रह्म बायदि सासे गाद्दि लुबैसुला, धोन सम्पत्ति लुबैसुला, थाखाजों गेलेनो नागिरग्रा, हारिनि थाखाय साननो रोङि बेबायदि मानसिया दिनै रायजो राजाफोरनि सिगाङावहाय देग देग गाज्रि नोजोर नुजानाय जोङो नुनो मोनबाय। मोगथां महर मोनबाय रायजोफोर। जेरै अनजालि दैमारि मेडामा जेरैहाय APB पार्टि दाफ्लानानैहाय दिनै BPF खौ सापर्ट खालामनायनि खोथा बुंदों बेबायदिनो सांग्रां ब्रह्ममोननि गोसोआबो मिथिबाय दा रायजोफोर। बेखायनो रायजो राजाफ्रा सिन्था खालामदो निसिमायावहाय फानिराम ब्रह्मनो बांसिन भट होगोन ना रन्जित बसुमतारी सारनोहाय बांसिन भट होगोन नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फोरमायहरब्लानो जाबाय। जोबनायाव खोनासंदो पृथ्वीराज नारायण देब मेसआ मा बुंदों। दिनै आं बड'लेण्ड मार्टियार सिमेट्रियाव फैबाय आरो गासैबो बर' हारिनि मुंख्लंफोरनि सिगाङाव आं आर'ज खालामदों जे BTC नि 6 शिडिउल बा BTC नि जि सुरक्षा कवच कन्स्टिटिउसनेल सेफगार्ड बेखौ धंस खालामनायनि थाखाय, बेखौ सिलिंखार खालामनायनि थाखाय बे बाउखुंग्रिनि केन्डिडेट रुपम राय बायदि बहिरागत BTC नि बहिरागत मानसि रुपम राय बायदि मानसिया जायनिखि BTC खौ धंस खालामनायनि थाखाय 6 शिडिउलखौ धंस खालामनायनि थाखाय BTC पलिटिक्सआव हाबफैबाय जाहाथे इसोरा बेबायदि मानसिखौ धंस खालामगोन। इसोरा जाहाथे बेबायदि मानसिखौ फोजोबस्रांनो आं बड'फाखौ आर'ज खालामदों दिनै जे जाय आबसुआ एथ' समनि गोलाव समनिफ्राय बर' हारिनि थाखाय आन्दलन खालामदों। NDFB बिदा फंबायफोरा हारिनि जौगाथिनि थाखाय आर्म्स रिभलिउसन खालामदोंमोन। BLT हाग्रामा महिलारि बिथाङाबोथ' मोनसे समाव BLT खौ लिड खालामदों आरो बर' हारिनि थाखाय आन्दलन खालामदों।
प्रमद बर' आदाबोथ' बर' हारिनि सासे गोख्रों दैदेनगिरि खिन्थु आं दुखु मोनदों नाथाय आं दिनै जोबोद दुखु मोनदों जे बे बिसायख'थियाव आसाम बिधानसभा इलेक्शनाव BTC नि सोरबा बहिरागत मानसि जायनिखि 2015 सन 2020 सनावबो BTC नि भटार लिस्टाव जाय मानसिनि नेखि मुं गैया जाय मानसिनि रुपम रायनि BTC नि भटार लिस्टाव कुनो एनरलमेन्ट गैया जास्ट दान मोनसेनि सिगाङाव मास मोनसेनि सिगाङाव रुपम राया बिनि भटार लिस्टखौ BTC आव ट्रेन्सफार खालामबाय बेबायदि मानसिखौ जुदि दिनै जों वेलकाम खालामगोन बे रुपम राय बायदि मानसिया जुदि दिनै BTC नि इलेक्शनाव गेलेगोन बे सहज खोथा नङा रायजोफोर बे बेलायाव आङो दावराव देख्रेबखौ सोंखारिनो सानदों अमर सिंह ब्रह्मखौ सोंखारिनो सानदों ट्राइबेल सुरक्षा मन्चनि मावथिफोरखौ सोंखारिनो सानदों दिनै गुबुन जायगानि मानसिया केन्डिडेट गसंदों सोरबा रयनो सोरबा मानो केन्डिडेट गसंफैनाय जोङो नुनो मोनदों दिनै पृथ्वीराज नारायण देब मेसआ माब्लाबानि समावहाय मोजां बाथ्रा बुङो माब्लाबानि समावहाय बिनि बाथ्राया खोनासंजाया रायजोफोर नाथाय बे समाव पृथ्वीराज नारायण देब मेसआ बर' रायजो राजाफोरखौहाय सेफटि खालामनो थाखाय बर' हारिखौहाय बुजिनानै लानो थाखाय बियो मेसेज होनाय जोङो नुनो मोनदों ओरैबायदि मोजां मेसेज होनाय जोङो नुनो मोनदों नोंगौ बर' रायजो राजाफ्रा बर' हारिया अलखदाव गोग्लैनो थांगासिनो दङ सोरबा रयखौहाय केन्डिडेट होनानैहाय दिनै BPF नि CMआ बर'खौ धंस खालामनो नागिरदों नाथाय बेखौहाय बर' रायजो राजाफ्रा मोनथिदोंना रायजो राजा नोंथांमोनाबो सिन्था खालाम जोंनि बर'नि गेजेरावहाय माब्रै बिसोरबायदि मानसिया केन्डिडेट मोनखो बेखौ दावराव देख्रेबा मानो सिन्था खालामाखिसै बेखौ अमर सिंह ब्रह्मआ मानो सोंखारियाखिसै बेखौ मार्कुस नार्जारिमोना मानो सोंखारियाखिसै बेनि फिननायखौ जोंबो खोनासंनो लुबैदों रायजो राजा नोंथांमोन दा गुबुन जाथिया बर'नि जायगायावहाय गुबुन रायजोनिफ्राय फैनानै माब्रै केन्डिडेट मोनखो नैबेखौहाय सोंखारिनोहाय बे समावहाय दावराव देख्रेब अमर सिंह ब्रह्म मार्कुस नार्जारि बिथांमोनखौहाय बे समावहाय जोङो सोंखारिनांगौ बाध्य जानानै फैदों रायजोफोर लोगोसे हाग्रामा महिलारिया 63 बिगा हा फानदों बेखौबो बिसोरो जेबो बुङाखै बिसोरो सेवलि महिलारिनि खिबु सुनानै होनोसो सेस्था खालामबाय थानाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर मिथिबायना सेवलि महिलारिनि उन थाम्फै होनायसो जोङो नुनो मोनदों दावराव देख्रेब बायदि सासे सुफुदला थगायसुला लिडारखौहाय नोंथांमोनाबो नुखादों सावगारियावहाय नाथाय आं लाबोआखै सावगारिखौहाय नोंथांमोना नुखादों बेनिखायनो आङो सानदों दिनैनि समावहाय दावराव देख्रेबमोन बायदिखौ होसोनांगौसो बर' रायजो राजाफ्रा मिथिबाय दा अब्ला रायजोफोर भिडिअआबो बेसेखिनियानोमोन जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय